Hello dear parents, नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां लानानै फैलायबाय दिनै। लोगोफोर जोंहा पावार ग्रिड माने एप्रेन्टिस भेकेन्सिस ओंखारनानै फैदों आरोना लोगोफोर पावार ग्रिडनिफ्राय नोंथांमोना बेकग्राउन्डआवबो नुदों जानांगौ नै बे जाबाय जा इलेक्ट्रिसिटिनि खुन्था नुदों नोंथांमोना बेनिनो जोंना साख्रि ओंखारनानै फैदों आरोना एप्रेन्टिसशिप। दा बे एप्रेन्टिसशिपआ जोंहा अल इन्डियायावनो ओंखारदों आरोना लोगोफोर अल इन्डिया गासै 1035 टा भेकेन्सिस फैदों। दा बिनिनो लोगोफोरनि बेवहाय हारियानानि दङ आरो जाय नर्थ इस्टार्ननि दङ। जों अब्ला जोंनि आसामनिखौ नायनोसै। जोंनि आसामनिया एसे गाहायाव थागोन लोगोफोर मानो होनोब्ला जोंहा एसे बुरजा नालाय एलायनो नर्थ इस्टार्न रिजन शिलं होननानै होदो आरोना बेवहाय अरुणाचल प्रदेश आसाम मणिपुर मेघालया मिजोराम नागालेण्ड त्रिपुरा होनायखौ नुदों जानांगौ। बेयाव थुनानै नोंथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन आरोना। दा आरो बिनि गाहायाव माखासे एप्लाइ अनलाइननि सोमोन्दै होदों आरोना। दा मालानिफ्राय जादोंमोन बे अनलाइन एप्लाइआ जों नायनानै लानि अब्ला इम्पर्टेन्ट डेट होनानै दोनदों बेयावहाय नैबेयाव नुनो मोनदों नै अपेनिं डेट अफ एप्लिकेसन 1 जुलाइ 2023 आव जोंहा अपेनिं जाबाय ओमफ्राय क्लोजिं डेट अफ एप्लिकेसना जाबाय 31 जुलाइ 2023। बेवहाय एलिजिबिलिटि क्राइटेरियानि सोमोन्दै बुंदों आरोना आरो एलिजिबिलिटि क्राइटेरियायावहाय नोंथाङा मा होनो बै माबाखौ डाउनलड खालामनानै लानांगोन आरोना लोगोफोर। आं मारै डाउनलड खालामो बेखौबो खोन्थानानै होगासिनो दङ। PDF खौ डाउनलड खालामनानै लानांगोन। जोङो आसामनि नालाय जों आसामनिखौ डाउनलड खालामनोसै। नैबेनो लोगोफोर नर्थ इस्टार्न रिजन शिलं अरुणाचल प्रदेश आसाम मणिपुर मेघालया मिजोराम नागालेण्ड आरोना आं एबार नैबेयावहाय डाउनलड खालामनोसै। एसे टाइम लानो हागौ आरोना लोगोफोर मानो होनब्ला आंना नेटआ एसे खम नालाय केबिआ जाबाय 399.29 केबिल'सो एसे थाब जानांगौ। जाबाय डाउनलड जाबायानो। अब्ला खेवनानै नायनोसै। लोगोफोर खेवनानै नायनाय लोगो लोगो जोंनि नर्थ इस्टार्न रिजन ट्रान्सफरमेसन सिस्टेमा ओंखारबाय आरोना बिथिंजाय। बेयावहाय नैबेफोरनो आरोना नैबे जाबाय अरुणाचल प्रदेशनि अरुणाचल प्रदेशनि फार्स्टआवनो दङ। अब्ला जों अरुणाचल प्रदेशनिखौ नायथ'ला जों डाइरेक्ट आसामनिखौ नायनोसै। जोंहा आसामाव जायो नालाय स्टेट आसाम रिजन होदों आरोना नर्थ इस्ट रिजन। टटेल नर्थ इस्ट रिजनावहाय डिप्ल'मा इलेक्ट्रिकेल होनानै दोनदों नैबेयाव डिप्ल'मा इलेक्ट्रिकेल गासै 10टा पस्ट SC आवहाय सासे ST आव सासे OBC NCL आव 3 UR आव 7 ओमफ्राय डिप्ल'मा सिभिलावहाय 7 जन आरोना बेवहाय SC आ 0 ST आ सासे OBC आ 2 UR आ 4 दङ। ग्रेजुवेट इलेक्ट्रिकेलाव जोंना टटेल ट्रेनिं स्लट्सआ 10 जन दङ। SC आव सासे ST आव 2 OBC आव 2 UR आव 7 ग्रेजुवेट सिभिलाव दङ टटेल ट्रेनिं स्लट्सआ 10 SC आव 1 ST आव 1 OBC NCL आव 3 UR आव 7 ग्रेजुवेट इलेक्ट्रनिक्स टेलिकमाव दङ स्लटिंसआव सासे UR आव सासे आनरिजार्भ माने बियो HR एक्जिकिउटिभ माने हिउमेन रिसोर्स एक्जिकिउटिभ जायो जोंहा बियो सेलारि बायदिसिना होग्रा डिपार्टमेन्टखौ होनो। टटेल ट्रेनिं स्लट्स बेयो जाबाय 3 SC आ 0 ST आबो 0 OBC आ 1 UR आ 2 दं आरोना आनरिजार्भ। टटेल ट्रेनिं स्लट्सआ जाबाय जोंना 41 टा भेकेन्सिस दं आरोना गासै लोगोफोर आसामावहाय। बिदि गाहायाव जोंहा मणिपुर बायदिसिनानि होनानै दोनदों आरोना। लोगोफोर जुदि नोंथांमोना इलिजिबोलबा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। माखासे एडुकेसन क्वालिफिकेशन्स इलिजिबिलिटि क्राइटेरियानि सोमोन्दै बेवहाय होनानै दोनदों। नोंथांमोना बेखौ PDF खौ आं जेरैबायदि डाउनलड खालामदों बिदिनो डाउनलड खालामनानै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। आङो लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय लोगोफोर। जुदि लोगोफोर नोंथांमोना बे इनफरमेसनखौ मोजां मोनदोंबा अन्नानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।